नोंथांमोना गासैबो मिथिगो न'खर गंसेयाव हौवासा गथ'खासे जोनोम जाबा बेसेबां खुसि आरो बै सानसेनि खुसियानो लासै बे हौवासा गथ'नि सायाव प्रसार बायदि जालाङो गासै जिबनानो। बै हौवासा गथ'आ गावनि निजेनि सिमांफोरखौ माबोरै बुथारनानै न'खरनि थाखाय सिन्था खालामनो गोनां जायो, न'खरनि जाय बिनानाव बा बिफा बिमा बिसोरनि थाखाय सिन्था खालामनानैनो गासै जिबनखौनो माबोरै खेदायनो गोनां जायो बेखौनो जोङो दिनै रायलायगोन बे भिडिअनि थ्रुयै। माबाफोर गोरोन्थि जाबा नोंथांमोना निमाहा हो, नाथाय आं जा बाथ्रा होनगोन एकदम सैथो होनगोन आरो एकदम रियेल। बे बाथ्राया बयनिबो जिबनाव खाथिथारो आरो गासैबो हौवासा गथ'फोरा दा जायफोरा 30-40 बोसोर जादो बैसो बिसोरो बे बाथ्राखौ मोजाङै मिथिगो आरो सोंनाबो लानो हागोन। एसे जाय खम बैसोनि गथ'फोर बिसोर जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबाथाय नोंसोरो एसे खाथिनि बिबथैफोर बा हाबा जानानै दा खामानि मावना जागासिनो दं बिसोरनाव सोंनानै नाय। बिसोरनि जिबनाव बिसोर जेब्ला देरफुबोदोंमोन, स्कुलफोराव फरायबोदोंमोन, मा सिमां बिसोरो गोसो सिङाव रुजुदोंमोन आरो दिनै बिसोरो मा खालामना जागासिनो दं। हौवासा सासे जोनोम जानाय लोगो लोगो जोङो उन्दैनिफ्रायनो बे गथ'खौ जोङो एकदम देरनायालागै मोनसेल' थ्रसा फराय, गेदेर मानसि जा, फैसा नांगोन, उमुक खालामनांगोन, देरनानै उमुक खालामनांगोन, खिन्थु कुनु दिन रावबो हौवासा गथ'खौ जिबनाव सोंनानै नाया नों आसलते मा नागिरमारो, नों मा खालामनो लुगैदो बा नों मा खालामनो लुगैयो। बुहुद ओरैबायदि गथ' दङ जायफोरा फरायनायफोराव एकदम इन्टारेस्ट गैया, नाथाय बिसोरना माबाफोर बेलेग टेलेन्ट थायोमोनबाबो बिमा बिफाखौ गिनानै बा जोंनि समाजखौ गिनानै बै टेलेन्टखौ बिसोरो खोन्थाना लानो हाया आरो बै टेलेन्टआ बिदिनो बिनि जिबनजों गोमालाङो। जों गासै जेसेबां सुबुंफोर दोङो बे दुनियायाव गासैनावबो मोनसे टेलेन्ट थायो आरो बै टेलेन्टखौ जाय फार्स्टआवनो हमनानै मोनो बा न'खरनि मानसिया हमनानै मोननानै बे टेलेन्टनि सायाव बेनि सायाव खामानि मावो आरो बेखौ सापर्ट खालामो, बै गथ'आ सचिन तेन्दुलकार बा लता मंगेशकार बेबायदि जाहैयो। माया नोंथांमोना मोनसे बाथ्रा साननानै नायसं, माब्लाबा सचिनखौ जुदि मेथाइ खननो होनायमोनबा मा जागौमोन दिनै? बे दिनै जा लेभेलाव दं बैबायदि लेभेलाव थाहैनो हागौमोन नामा? दिनै नोंथांमोना गासै वर्ल्डआवनो, नोंथांमोनाल' नङा गासै वर्ल्डआवनो लता मंगेशकारखौ मिथिगो। बैखौ जुदि माबा पलिटिसियान बा बेलेग माबाफोर खामानि मावनो होनाय मोनबा, क्रिकेट गेलेनो होनाय मोनबा, बे दिनै जा लेभेलाव थानानै गावनि जिबनखौ जालांदों बै लेभेल मोनहैगौमोन ना? सासे हौवासा जानाय लोगो लोगो जेब्लानो देरबोनाय लोगो लोगो बिनि मेलेमाव जोङो न'निफ्राय जबरदस्ति सोना होथारनाय जायो जे देरनानै बिमा बिफाखौ नायनांगोन, बिनानावखौ हाबा हरनांगोन, न' खानांगोन, हा हु लानांगोन, गारि गुरा लानांगोन। बेसां जोङो बिनि मेलेमाव जों इमान बुस्थु सोनानै होयो। बिनि उनावबो आरो खान्थि गैया, उनाव हाबा खालामनानै सारा जिबन बै हिनजावखासेनि थाखाय बेसां थाखा बेसां सुख सान्ति गासैखौबो बै हिनजावनि नामावनो सब हगारजोबना होयो। बिनि उनाव आरो दंबावसो बिहाव बिखुनजो, निजेनि बिमा बिफा, बोराय बुरि बेफोरखौ नायबावनांगोनसो। गतिके हौवासा जानाया एफा इजि बाथ्रा नङा आरो बुहुद मानसिया होननो थाङो जे मानसि नङा, बांसिन गाज्रि मोननाङा सिख्लाफोरासो होनो फाल्थु माबा माबि, नाथाय फाल्थुबाबो जायखियानो जाथो बैदि हालिखौ हेवथारनांगोन। बै खामानिखौ जेमान फाल्थुबाबो माबाबाबो एसे गोबावैबाबो बै फाल्थु मानसिया फाल्थुयै थाबाय थानो हाया। आरो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम, लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय
आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।